खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुजुमा बर' 17 नभेम्बर खालारखालि सिमेन्ट सापुरियाव सानजारि नोगोर फुटबल लीगनि बानजायनायाव सानजारि नोगोर फुटबल लीगखौ जागायजेनबाय। बे लीगखौ बेखेवना होयो एमएससिनि इसि मलेन्द्र नार्जारिया। बे लीगखौ समखं अलंबार एफसि आरो डेकाबाम एफसिनि गेलेनायजों जागायजेननाय जायो। दानिया बेनि सोमोन्दै मिन्थिनानै लानि। सिमेन्ट सापुरि सानजारि नोगोराव दिनै एसबि बड' हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानजारि नोगोर फुटबल लीगनि हांख्रायनायाव मोनसे फुटबल बादायलायनाय जागोन प्राइज मानि फुटबल बादायलायनाय बेवहाय आं दिनै बेखेवगिरि महरै लिंहरनो आं फुटबल लीगनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर जासिग्रोबाय आरो लोगोसे बे प्राइम हेडलाइननि मावथि आरो नायगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोनाय जाहैबाय। दा जोंहा सानजारि नोगोर फुटबल लीगनि माखासे थांखि लानानै बिथांमोना गेलेनाय बादायलायनायखौ जागायजेननाय जादों दिनैनिफ्राय। दा मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि सानजारि नोगोरनि सिङाव थानाय ओनसोलाव थानाय जाखांफुनाय सेंग्राफोरखौ स्पर्ट्सनि फारसे फिजिकेलि गियाराप खालामनाय फारसे दावगाहोनो थाखाय बिथांमोना जोथोन लादों। दा बेवहाय जों दिनै बुंनो थाङोबा दानि दावगाफुनाय गथ'फ्रा उन्दै बैसोनि 14 बोसोरनिफ्राय बुंनो थाङोब्ला गेलेनाय आयदायाव गथ'फ्रा थारमाने गेलेनाय आयदाखौ बावगारलांनो हमबाय बिथांमोना जाखांफुनाय गथ'फ्रा फेग्रा मुवा जानाय लोंनाय सेबनाय बेफोरबादियाव बेस्थ' जाना थायो। बेफोरखौ मोनसे समाव बेलासि समाव जों मोनसे डाइभार्ट खालामनो हागोनखौ प्रसेसटा लानानै लोगोसे बिथांमोनखौ फिजिकेलि गियाराप खालामनो थाखाय बिथांमोन मेन्टेलि फिजिकेलि दावगाहोनो सिन्थायो दिनै फुटबलखौ जागायदों। सिमटमास काउन्सिलनिफ्राय बिदिनो जाखांफुनाय खना खना थानाय गथ'फोरखौ जों जाखांफुनाय गथ'फोरखौ गेलेनाय फारसे इन्टारेस्टेड खालामनो थाखाय सिमटमास काउन्सिलआ ISL लीग मोनसे फाथियोमोन। बे खेला देग्लाय लकडाउननि थाखाय देग्लाय गेलेहोनो हायाखै बादायनायखौ फाथिनो हायाखै मानोना बुहुमावनो मोनसे कर'ना महामारिखौ लानानै दावराव सुंथाव मोनसे जाथाय जानायनि थाखाय बेखौ जों गेलेहोनो हायाखै। खिन्थु उनाव दा समस्या समाधान जानायनि मोनसे लामायाव फैदों मोनसे परिबेसा सान्थि मोनसे परिबेस जाहोबाय बेखौ लानानै जोङो फुटबल लीगखौ होआबाबो ISL लीगखौ होआबाबो मोनसे प्रिटि गेलेनाय मोनसे कम्पिटिसन टाइपनि होनो नागिरदों आरो जोङो बे फर्थ सानजारि फुटबल लीग दिनैहाय जोङो आवगाय जों लीग होदोंमोन नाथाय देग्लाय बिकज अफ COVID-19 पेन्डेमिकनि थाखाय खेलखौ होनो हायाखिसै लीगखौ जोङो दा दिनैनिफ्राय नकआउट प्राइज मानि जों सानजारि नोगोर फुटबल लीग आफादनिफ्राय होनाय जादों आरो बेथ' गेलेनायाथ' मानसिनि थांनानै थानायजों लोगोसे गावनि हेल्थखौ थिग लाखिनो थाखाय आरो जायगायावहाय जाय गेलेग्राफोर जायगाल' नङा गुबुन जायगानि जायखिजाया गेलेनायखौ गोजौआव लांनो नोजोर बोनानै जोङो दासिम ब्रैथि जाबाय। देग्लाय जों सानदोंसोमोन पेन्डेमिक जुदि गैयाबा 14 बोसोरनि गाहायनिखौसो जोङो गथ'फोरखौ प्रमट खालामनायनि जोङो खोथा थांनाय सानदोंमोन नाथाय पेन्डेमिकनि थाखाय जों हायाखै। दा जों सानदों अब्लाबो जोंनि जा स्पिरिट बेखौ लाखिनो थाखाय जोङो बेखौ नकआउट प्राइज मानि खालामनाय जादों। दिनै सोर बाहागो लादों बे दिनै जा बेखेवजेननायाव समखं अलंबार एफसि आरो लोगोसे डेकाबाम एफसि गिबियावनो प्राइम 24 निउस हेडलाइन्ससिम आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै नोंथांमोननि बे जोंनि एसबि बर' हाई स्कुलनि फोथाराव जिहेतु नोंथांमोना नुदों दा जोंनि सानजारि नोगोर फुटबल लीगनि जितु मेनेजमेन्ट बे मेनेजमेन्ट माबानिफ्राय दिनै गिबि जोलुर बादायनायखौ जोङो जागायबाय। बेयाव जों दिनैनि गिबि जागायनाया डेकाबाम एफसि लोगोसे भार्सेस समखं अलंबार एफसि। दा बे दानि मुगायाव जिहेतु बुहुमाव जिहेतु जों गेलेनाय जितु स्पर्ट्स बे स्पर्ट्सखौ जों सारा बुहुमावनो बेखौ बेखौ गुरुत्व लादों। मानोना होनबा मानसिनि थांना थानायाव फिजिकेल फिटनेसा बिराद गोनांथि जिहेतु जों मिथिगौ
फिजिकेल फिटनेसनि सायाव सोनारनानै जिखिनि जों बादायनाय हमना ला खारनाय बारनाय बा गुबुन गुबुन आयदा हकि बा क्रिकेट बेफोरबायदिबो दोङो खिन्थु जों बेयाव जिहेतु बे जोलुरखौ जोङो जोलुर बादायनायखौ जों बेयाव माने प्रिफारेन्स होदों जिहेतु बेयो जोंनि बे सानजारि नोगोर फुटबल लिगनि दैदेननायाव दिनै बे जोलुर बादायनाय होनायानो जाहैबाय